क'क्राझार पाटगावनि मा नाम निकिता बरगयारी आंनि बायदिसो माथो नै एसे आंखौसो खेबफैलायबाय नै ने उदां खुबैदोंबा नाम्बार 6 ने औ लेमिनेशन होजोबनांगासिगौ नै दिनैनो दङ ना उनाव लेमिनेशन होना लानांगोन मेनेजारा नैबे सानो बडलेण्डना मेनेजार खुलुमबाय लोगोफोर स्ट्रेट फोथारनिफ्राय स्टार्ट खालामबाय दिनैनि भिडिअखौ दिनैनि भिडिअआ बिराद स्पेशल ओमफ्राय लेडिज फुटबल मेच नालाय फार्स्ट टाइम आंनि चेनेलावबो दा बिनानावफोरा रेडि जोब नै गलकिपार मोइनि आङो क'क्राझार पाटगावनि मा नाम निकिता बरगयारी आंनि बायदिसो माथो नै एसे आंखौसो खेबफैलायबाय नै ने सिमला बागाननि सान्थिफोर जोंनि खाथिनिसो चिरांनि एभलेन्स क्लाब क'क्राझार नोङो ओमफ्राय नोंनि मनिका बर्मन चिरांनि ओमफ्राय नैबो नानि सासेबाव नै हाय हेल' इन्जर्ड जादों ना मानसिया एसे दे मोजां आवगायनांगौ जोंनि बर'फ्रा दासो आइजोफ्रा ओंखारदोंथ' थिगैनो दं नोङो नानि मा नाम अनु नार्जारि मायाव गेलेयो नोंलाय डिफेन्स थिगैनो दं ओरैलाय माथो जादों मा जादों आखाइ सादों मा नाम नानि बुजा दैमारि आजुलि बर्मन ब्रह्म नानि जसना ब्रह्म नोंसोर क'क्राझारजों डिस्ट्रिक्टआ ना चिरांनि दं नोंसोर माइदांस्रि क'क्राझार अखाफोर गावदाङा दोलै बा खबदो आखाइखौ मा होदो रयेल ब्रादार्स फुटबल क्लाब डिमाकुसि बिनि उनाव जोङो दा हाफ टाइमाव एभेलेन्स आच्छा एभेलेन्स रयेल ब्रादार्स डिमाकुसि उदालगुरि बे सैमाखौ ओंखारलांनो लामा हो होबथानो नाङा जेरै खारदों बिजोंहाय लामा हो हगार हरदो रयेल ब्रादार्स फुटबल क्लाब माने सेंग्राफोरबो दं औ सेंग्राफोर जोंनियाव माने एकाडेमिबो ओमफ्राय क्लाबबो आरो उन्दैनिफ्रायनो लानानै जों सिनियरसिमखौ फोरोङो आच्छा उन्दैनिफ्रायनो ने हा डिमाकुसियावनो ना माबायाबो सेन्टाराबो डिमाकुसि टाउननि सेरावनो ने ओमफ्राय सेलेक्सनफ्राखौ मा बोथोराव लायो नोंसोरलाय सेलेक्सनखौ दाखालि खेबसे लाखांबाय देग्लायना जोब्बाय नामा देग्लायना जोब्बाय एबार जों नेक्स्ट सिजननिखौ एबार नेक्स्ट ओमफ्राय हिन्जावफोरनि टिम बानायनाया लेडिस टिम बानायनाया बेसे गोबाव जाखो बेबो 2020 स्टार्टिंनिफ्रायनो लेडि बोथ बयस एन्ड गार्ल्स स्टार्ट खालामखादों थिगैनो दं दे अल द बेस्ट दिनैनि थाखाय ना नों माबाया एसिस्टेन्ट कच नोंनिया मा नाम जाहार ब्रह्म मा नाम सार नोंनिया आंना सुमि दे गोजोन्थों दिनैनि थाखाय फुरा प्रिपेरेसन दे दानि मेथाइ खननाया नै सेलभेसन नार्जारि मोजां जादोंबा नोंथ' अन द स्पट खनग्राखा प्रेक्टिस होनायानो थाखा नोङो बा नै इदि नङाला जाला ओमफ्राय इदिसो लिरना लायो ना माथो मिनिजानाव गैयामोन ना ओमफ्राय जों भुटानाव थांना थाबाय नेटना नाङाखै लिरना आरोखि आच्छा लेमिनेशन होजोबनांगासिगौ नै दिनैनो दङ ना उनाव लेमिनेशन होना लानांगोन मेनेजारा नैबे सानो बडलेण्डना मेनेजार कन्टेक्टआ एनाउन्स खालामनांगौ स्टेज प्रग्राम लाइभ माबा माबि प्रग्राम मोनगोन गोदैल'खा दोंसे मावहैनोसै आं मावबावदो बा थां दे गो बा अल दा बेस्ट बा रमान्टिक ना माथो दानियालाय भाइराल जायाराबा भाइराल जानायाथ' मोजां इखौ जाजानो लुबैनानै
गोदै खनैबावदोबा खेबसे दे गोदै दा मा गित बादानो नोंनि माने लाजिहां मोखां जरा मेथाइमोन जराखौनो आंगोन हिनजावबो हौवाबो मावखानाङा दे जायोबा जायो ধন্যবাদ থাকিল ছাৰলৈ খেল মানে ইন্টাৰনেশ্যনেল খেল হয় ফুটবল খেল আপোনালোকে সকলোৱে জ্ঞাত শুভেচ্ছা জনালোঁ যাতে আমাৰ খেলখন ভালকে দৰ্শকক যাতে উপভোগ কৰে ধন্যবাদ सानैसिम रोजा रोजा मेहेरगोनां हाबाफारिनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे बानजाय आफादाव बिबान मोननाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरदों दिनैनि बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव आं नुजाथि फैनो मोननानै मावखुसि जायगानिनो गेलेगिरि दं क्लाबनिफ्राय जायफोर रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि बे फाथाबारि सानजारां क्लाबनि तरफनिफ्राय दा जोङो खेलाखौ स्टार्ट खालामसिगोन आरो जायफ्रा दासिमाव दखानाव बबेबा गरम गुफुं दङब्ला अन्नानै गोख्रैनो फिल्डनि सिङाव फैदो खावलायनाय थाबाय दा एसे उनाव हाबोब्ला आद्रा जागोन बेनिखायनो गेम स्टार्ट नोंथांमोनाबो गोसो होनानै नायदो लोगोफोर एबाराव आंबो सिरि नायनोसै नै माथो जोखावोल' नै हाबहैनांसिगोन दां हनै नै मा खालामहैखैलाय आच्छा जोबोलै मोजांनो नै माथो क'क्राझारनि गोरासिन नामा नै बाबा सय नाम्बारा उदां सय नाम्बारा उदां नों नामाखौ गोसो लागोन नामाबा बै मेन स्टपारा 8 नाम्बारा बे मा नाम जागोनथाय इनिखौ खोनासंनायसै र' बेखौ आं फैलावनो थाखाय बिहामजोनि थाखाय हामजादों आं आच्छा बे माने बे लारोंखानाय नंला आंसो सायख'ना होनांखासिगोन सोमोन्दोआ बिहामजो जाहैगोन औ बिहामजो जागोन आच्छा लारोंनाय नंला इयो नोंखौ बिबथै जायो बिबथै जायो आच्छा बबेया रैरुबा सोरबा रैरुबनोलै हामाव गेलेग्रायानो जागोन बियो रैरुबा नै एकदम जाबा बोरै जानांगौ जाखो नै साथाम थांखाबाय बिसिनिया नै हाबबाय नै हाबबाय सिगाङाव डिफेन्सआ एसे खम जादों डिफेन्सआ एसे दुरबल माबानो साथाम खारखादोंना बिसिना दिमाकुसिनो साथाम खारबाय ग्रोब मोनबाय गेजेरनि फर'ना डिफेन्डिंआव एसे उइक जादों जायखिया दा क'क्राझार पाटगावआ 2 मिनिट क'क्राझारा गरसे सोजेनबाय लोगोफोर जोंबो गोसो होनानै नायखादों क'क्राझारा स्ट्रंगा उदाङा बेसो 6 नाम्बारासो Inaki, under jauh. Nei. Bol segera station lah Nei. Udang खुबैगासिनो दं. Udang खुबैदों बा? Udang खुबैदों. Number 6 ना? औ.
आं बिनो सासे नायगासिनो दं बिनो सासे नायगासिनो दं गावथ' सायख'नानै लादों खाला ओइ जार्सि नाम्बार खोन्थाथ'आ आर हाबावबाय आयो खेबहरनो बावबाय नै बे ओरै सिगाङाव थाना खेमा होबाय ना ना अफसाइड हाबायलै आनादार गल क'क्राझार फादखौ आरो गरसे सोबावबाय नै मथा मथि 5 मिनिटसोल' जादोंदां ने जाबाय बा 5 मिनिट जाबायबा 5 मिनिट दे जायखिया दे सुखायलायनोबो हागौ बुंनो हायाना खेलाखौ नायनि दे आखि आगदा मावगोनैबा नुवाखै गरसे मोननो सोजोबखानाय दा इसोर नाया मानिनाय नङालै रायजोफ्रा नायदोंलै फैदों बारा नुफेनाना गोहोम जादों होबाय नै स्कर बोर्ड खालामना दोननांगौमोन मोनसे बिसोरो मोनसेया बावबाय स्कर बोर्डखौहाय नै उदाङा नै नै फिलाव नोंना दासोसैलै दासोसै कर्नार जाहैबाय बाखौ जोबोनो हायो ना हायासैलाय बारा हास्ला मा नै keepar Pilau ni udah cika mau kayak boleh gerak dah. Soalnya nomor pilau ni lana bulai sana gising sih bah lana kan ya lain ni sport sih na saya konang ini dah toka ni sekolah itu lakan aku ya saya konang larang kalah raya acha deh lah dan ni mana dia pak dan ni
Deh, tahu kenapa sih? Apa ini mak? Apa ya? Ini senai sih, ini. Ya, mau apa ini? Player sensisnya substitution. Zeblang le, apa tadi zeblang mana ini? Ya. Nih. Ya, apa nih sih? Ya. Kepar. Allah langkat kayu bisnya. Alcak dah mau kena malah. Nih, bola dong macam ni. Wah, nak lele bawa mati serba. Wah, berkisar ni. Kau kayu ni. Gerang lagi ni be. buat jenis mana pun. Ya ayah apa Yes. Kinana Rita दै लोंफैबाय ने बे Rita नो नाम्बार 2 बेबा मा नाम नाम्बार 7 नाबा मेंबायलै बेस्राफोरनाय मेंबाय दै लोंफैबाय हौवाफोर बायदि मोजानाय ना इसोरानो एसे आलदा हरखादों अब्लाबोदि बिसोर इदि स्पर्ट्सआव गेलेदों बिराद बाखनायथाव एग्जाम्पल जानांगौ बिसोर बायदि बिराद मोजांबा ना बाय आरो गोजौ जोहरलाबायनो हायो साथाम साब्रै जोदों आमेरिका लांलायबाय हनै नै सेटिंल' बानायखायो रा बलाखौ नै माखौबाय नै सिदा थांला हाबनायमोन बा नोंथांमोननो बे समावनो आं अडियन्सखौ दिन्थिनो बिराद मानसि जादों लोगोफोर दिनैहाय दे नैबे टिमनि हाफ टाइम नालाय बिक्रम दैमार सारा मेथाइ खनगासिनो दङ ओमफ्राय नै जेरैथिंबो बुंफबनाय नैबो माखासे वार्म आप जेरैबो अडियन्स दिनैहाय नायग्राफोर फुल हाउसफुल Ayo, pas nomor tujuh tak kayak. Hai,
Mau kembali. Dina, go. Jauh, Bina, line जा. अब्ला लोगोफोर खेलाया जोब्बाय क'क्राझारा गल 3 सोबाय ओमफ्राय आङो खेबस्लाबनो मोनाखिसै गल माखासेखौहाय 3 गल्स देरहाबाय क'क्राझार एभेलेन्स क्लाब पाटगावनिफ्राय ओमफ्राय नैबे बिनानावा जाहैबाय दिनैनि बेस्ट प्लेयार बेनि उनाव जोंहा नैबे जेननायनि थाखाय ट्रफि फर उदालगुरि डिमाकुसि रयेल ब्रादार्स So finally winner team जाहैबाय क'क्राझार पाटगावनि एभेलेन्स थेंक इउ